गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दाखालि बावै चिराङाव जानाय जाथाय, जाय जाथायखौ जोङो भिडिअनि गेजेरजों नुनो मोनदों बा वाट्सएप जों बे भिडिअखौ नुनो मोनदों। आसरित ना बर'जों बर'। दिनै आं नोंसोरनो मोनसे काहानि खोन्थानो थांगासिनो दङ। सासे सेंग्रा सिख्ला जोबोर मोजां मोनलायोमोन। मोजां मोनलायनानै बिसोरो हाबा जानोबो मोनदों। हाबा जानायावबो जोबोर खुसिमोन बिसोरो। हाबा जाखांनानै मा जानाय? आं नोंसोरनो बे भिडिअनि गेजेरजों बे काहानिखौ खोन्थानो थांगासिनो दङ। दाखालि बावै जा चिराङाव जाबाय, बेफोरबायदि जाथाय जायोब्ला सिगांनिफ्रायनो हिन्दी निउसफोराव नाय, जेसेबां मानसिखौ आलायनानै बुथारबाय सरकारा, बेफोरखौ नुगोना नुवाखै? दिनै बर'जों बर' एसेबां उन्दै गथ'खौ बेफोरबायदि जंगलाव लाना थांनानै बेफोरबायदि खालामनो नागिरनाय बा बेखौ माने बेफोरबायदि ड्रेस खुनानै बेनि सायाव बेफोरबायदि खालामनो नागिरनाय, आसरित मोनदों। मा नायनो लुबैनाय नोंसोरो? नोंसोर गावखौनो मानो एसेबां गोथौ हाखराव खोलैनानै लानो गोनां जाखो? नोंसोरो गावखौनो बे जिबन मोनसेयाव एसेबां गोथौ हाखराव खोलैना लानो गोनां जेबो गोनांथि गैया। मानो होनोब्ला बेफोरबायदि केसखौ बारे बारे नुखाबोबाय थानाय गुबुन हारियासो खालामो। बै बांगाल बैसोरसो, गुबुन हारि, बै दिल्लीफोरावसो बेफोरबायदि जाथाया जाबाय थायो बारे बारे। आरो बैफोरबायदि जाथाय जानायनि उनाव जेसेबां मानसिया दिनै गोदोनायाव दोनदाल होनानै आलायजानानै बुथारजाबाय सरकारजों, बेखौ नुखानायनि उनावबो नोंसोरो बर'जों बर' मा साननाय, मा नायनो लुबैनाय? बे सादारन सासे उन्दै बैसोनि सिख्ला गथ'नि सायाव नोंसोरो मा साननाय? गावखौनो एसेबां हाखर गोथौआव खोलैनानै लानो गोनांथि गैयाना? दिनैनि दिनाव बेफोरबायदि केसखौ बारे बारे हिन्दी निउसाव बेफोरबायदि जाथायखौ नुबायानो थायो। गुबुनाव जानाय बेफोरबायदि जाथाया दिनै जोंनि बर' समाजनि गेजेराव, बर'नि गेजेराव बेफोरबायदि सासे उन्दै गथ'खौ लाना थांनाय, आसरित। गोरोंसो ना रोङासो मा होननानै बुंनो? आं बेखौनो बुंगोन, आंनि उन्दै उन्दै फंबायमोन बा बिनानावमोन, आं नोंसोरखौबो बुंगोन गासैखौबो। जों सेंग्रा मानसिफोरा सिख्लाफोरनि सायाव बारा फकास खालामनाङा। बेसेबां समायनायानो जा, बेसेबां माबायानो जा, जों जोंनि थांखियाव सौहैनो थाखाय होसो। जों जेसेबांनो समायना सिख्ला होननानै सिख्लाखौ जों फकास खालामनानै बेखौल' सानबाय थागोन, जों जोंनि थांखिसिम जों मोनहैनो हानाय नङा। जों जोंनि थांखिसिम जों सहैनो हानाय नङा। जोङो जोंनि थांखियाव मोनहैनो गोनांब्ला, जोंनि थांखिखौ जों जाफुंहोनो गोनांब्ला, जोङो सोरबा सिख्लानियाव बेफोरबायदि फकास खालामनायखौ खम खालामनो हानांगोन। बेथ' जोबोर गाज्रि खामानि। बेथ' जोबोर गाज्रि खामानि। बेयावथ' फकासखौनो होखाना। बेफोरबायदि खामानि मावगोन होननानै मालाबाबो फकास होनाङा सिख्लानि सायाव। बेफोरबायदि सोरबा सिख्लाखौ लाना थांनानै खुना खुनि बा बेफोरबायदि खालामनि जमा नांनानै बा भिडिअ बानायनि, बेफोरबायदिखौथ' साननोनो नाङा। मोजां मोनलायनाय खेथ्रआवबो बुंदों आं। जोबोर समायना समायना सिख्लानि सायाव बांद्राय नों फकास होगोन, नों नोंनि थांखियाव मालाबाबो मोनहैनो हानाय नङा। बारा फकास होना, बारा नायना बेफोरखौ। नों नोंनि थांखिखौ टारगेट खालामनानै होसो। माने बिसोरो ओरैबायदि गाज्रि खामानि मावनो लादो, गावखौनो प्लास्टिक मेरायनानै गोथाङै गोथां सावजानाय, बुथारजानाय खामानि मावनानै लादो। गावखौनो गोथाङै गोथां बुथारजानाय खामानि मावनानै लादों। एसेबां गोथौ हाखराव गाब्रनाय खामानि मावना लादों बिसोरो, सासे उन्दै गथ'खौ बेफोरबायदि खालामनानै। बेफोरबायदि मालाबाबो सानना फंबाय बिनानावमोन। आं दा मोनसे काहानि, बेनो सासे सेंग्रा आरो सिख्ला जोबोर मोजां मोनलायो। मेट्रिक पास जाबाय, कलेज फरायफुबाय थानाय समाव, हाई सेकेन्डारि फरायफुबाय थानाय समाव जोबोर मोजां मोनलायो। बेनि न'खराबो मोजां, बेनि न'खराबो मोजां, खिन्थु सानैनियाबो जेबो जब गैया। सेंग्रानियाबो जब गैया, सिख्लानियाबो जेबो गैया, फरायफुबाय थानाय। बेनिफ्राय जेबो इनकाम गाव आरजिनायबो गैया सेंग्रायाबो। न'खरा मोजां। बेनिफ्राय मोजां मोनलायै सिख्ला लाबो हरगोन जाहैबाय, सेंग्रा लाबो लाबोगोन। जेबो इनकाम गैया दै सेंग्राया, न'खरनिसो धोनि। बेनिफ्राय ओरैबायदि खुसि सेंग्राया, आं दिनै मोजां मोननायखौ मोनसिगोन, बैसागुआव हरसिगोन, जों हाबा जानोसै। बिराद खुसि, माने गोसो थोलायनानै जाफुंबाय, एक्सेप्ट खालामजाबाय, लाबनो होबाय न'आबो। जोबोर खुसि, हाबाया लासै ओरैबायदि खुसि। बेनिफ्राय बिसोर सानैजों मोजां मोनलायनानै हाबाबो जाबाय। सेंग्रायाबो जोबोर खुसि। बेनिफ्राय हाबा जानानै बोसोरसे थांबाय, बोसोरनैसो थांबाय। बोसोरनै बोसोरथामनि उनाव मा जाखो? सिख्लाया कन्टिनिउ सेंग्राखौ फैसा खामायनो थिनग्रा जाबाय।
फैसा खामायनो थोनो दा खामानि मावनो थोनो जायखिजाया नों मा मावो माव सिख्लाया सानफ्रोमबो दा गावनि हौवाखौ जाय बयफ्रेन्डमोन एसेबां मोजां मोनलायनानै एसेबां खुसियाव हाबा जादोंमोन 2-3 बोसोरनि उनाव सिख्लाया दा गावनि हौवाखौ सानफ्रोमबो फैसा खामायनो थोनो सानफ्रोमबो नोंनि बिमा बिफानि आरजिनायजोंलाय मा जानो नोंबो खामाय फैसा नांगौ हिनजावनो फैसा लाबो फैसा नांगौ आंनो बायदिसिना नंगौ फैसाखौथ' गासिबो नांखागो हाबा जानायनि उनाव सेंग्राया दासो बुजि मोनबाय सेंग्राया ओरैबायदि खर' गुदुं जाबाय हाबा जानाय समाव मोजां मोनलायनाय समाव ओरैबायदि रंजा खुसि जोङो मोजां मोनलायदोंमोन बेनिफ्राय दिनै जोङो मा जाखो हाबाबो जाबाय दिनै हाबा जाखांनायनि उनाव 2-3 बोसोरनि उनाव आंखौ हिनजावा सानफ्रोमबो फैसा खामायनो थिनग्रा जाबाय सान्थियानो गैला आंहा जिबना अब्ला नाय आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन नाय हाबा जानाय समावबो जोबोर सान्थिमोन नाथाय हाबा जाखांनायाव फैसा नांगौ जाबाय हिनजावनो कन्टिनिउ मा जाखो हौवाया बै समावसो बुजिबाय बेनिखायनो आङोनो आंनि उन्दै उन्दै फंबायमोन एसेबां उन्दै बैसोआव बारा सिख्लाफोरखौ दा फकास खालाम दिनैनि दिनावथ' नोंसोर मिथिखागौ मा नांगौ मा नाङा गासैबो मिथिखागौ मा जानो थांगासिनो दङ दिना जुगा मा जानो थांगासिनो दङ आरो फैगोन 5 बोसोराव मा जाबावगोन नाय नोंसोरो 5 इयार्स फैबावनो हो मा जाबावगोन नाय नोंसोरो दानो माबायदि जादों बेनिखायनो सानै हयै खामानि माव आरो हाबा जानायफोरनियाव सोंनानै ला फंबायमोन हाबा जाबा माबायदि मोनो हाबा जानांगोन ना जानाङा जोङो जेबो गैया थाखा फैसा गैया हाबा जाथ'नांगोन ना नाङा हाबा जानायफोरनियाव सोंनानै नाय अब्लानिया बुजि मोनगोन आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन जियानो जा बारा फकास खालामनाङा उन्दै बैसोआव सिख्लाफोरनि सायाव जेसेबां नोंसोर बारा फकास खालामगोन गाब्र'गोन गोथौ हाखराव खामानि मावग्रो मायबा मोनसे नोंनि टारगेटसिम नोंनि थांखिसिम सहैनो नाजा एसेबां गोथौ हाखराव माब्लाबाबो गाब्र'नाय माब्लाबाबो खालामनानै लानाङा फंबायमोन अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द